जानायानो जानाय जिखुं बा मोनजाबा नुबाय माबोरै सल' खनस्रालाय मसनानो बेलेग जाना थाखाबाय थायो मिथियोना बुरिनि सायाव एकदमबारे बुरि जालांनो हमदों मानसिया बारियाव खामानि मावनो होननानै मावनो थांबाय ओमफ्राय नै गोरनायाव माबायदि अबस्था मा बुस्थु जोना होखोथाय रुम सिङाव जानानै जनानै जायोमोन आरो गोदो माया गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय बेनिफ्राय मा होनो भिडिअ बानायया बिराद गोबावसैमोन बेनिफ्राय थरायनाखौ लोगो मोनथाराखैमोन थरायनायनि थाखाय मा एकदमबारे मा होनो मास मोनसे खामानि मावहैबाय आङो हाजिरा बेनिफ्राय भिडिअ लाबोनो टाइम गैयामोन नै दिनै न'आव थाबाय नालाय नोंथांमोना नायलांदो थरायनाखौ इरिटेट खालामनि माबायदि जायो नायलांबाय था थरायनाया मा खालामदो दाना नायलांदो थरायनाखौ नागिरग्रोनांगोन बहा दंबा न'सिबाय दं खोमा ब्रो हा मावदो अबे न'आनो सिबलायलायनो नै बिराद गोबावसैमोन थरायनाखौ एदावनो मोनिया सिगाबनो मोनिया masih ini aku nonton sekelan puting le kumulad na udah idina saya minti kau nota apa ini anjay dinniफ्राय खामानि मावनो थांदो ओइ दिननिफ्राय एकदमबारे ना गुरनाय रेसानो गैया आं ओंखाम जाखांनानै जुदि बाहेरायाव ओंखारलांबाय 10टासो बाथाय फोथाराव मोनहैबायानो मानसिया बेफोरबायदि मिथियोना ओमफ्राय खानसे दिना बिराद ना गिदिर बामि ना गरसि मोनबोदो आरो इयो इनिफ्रायनो माने बिराद इन्टारेस्ट सैलायनो बा माय बयामनै हो अबे अबाव नै लोगोफोर बयामनै ना गोरानखौ नाय थरायनानै बयामनै ना गोरानखौ नै इ मोनसे बयामसे ओमफ्राय मोनसे बयामसे बा बिराद नाफाम देगोन लायनो बिराद ना गुरनानै बिराद नाफाम देगोन लायनो इनि डाइलग माबोरै आं जाय दिननिफ्राय खामानि मावनो थांदों बे दिननिफ्राय इयो बा फ्रिडमसै आरो ओमफ्राय ओंखाम गुरनो गोनाङाव बेफोरबायदि नों न'सिबनानै लाब गैया ओंखामा गुरना हो पटरनो मिथिगौ दोनथ' दायो जाखांनानै सिब्रा ओंखामा गुरनो इमान बायदि मानसि नुबाय न'आव थानाय लोगो लोगो दावरावानो जोबा मिथिगौ न'आव गैयाबा मालाय गावबो खान्थि आंबो खान्थि खामानियाव मावना थायो गोसो मथै दा थाबाथाय ओरै हेबलाय जाबाय थागोन नायबाय था ओइनो हेबहरबायानो ओंखाम जाना लाग्रोनि ओमफ्राय मा ओंख्रि लाबोखो हो ए सर नै रुनाय सं हो माबा अमानो रुना फैनाय बायदि फैबायलै बेथो दिनै ओमफ्राय एख' भाजा थाजा गैया ओमफ्राय एसे गोबां लाबोना फैयो नामा एसे गोबां जानो हागोन नामा मानसिया ओइ हो नोंबो जायानोथ' लाबो दै लाबो गगा मोननानै एकदमबारे हालोदा खाराब जानानै दङ मा दै गुदुंसो नांगौमोन जानांसिगोन आरो मैद्रु रुनायजोबाबो एख' बुस्थु गैदेरलायनिफ्राय नायलाय बे माथो दरसेल' भगबान आं जाखोन्दासो हो मायो हरनि जानो हायिखौसो दोन्दोंमोन आङो ओमफ्राय दसे जादारलै औ इदिसो ओइ मा जानोलै दरसेयालाय उदैसो सख'नाय जासिगोन खोमालै जानोबा जानांगौ आरो भागो दोनलायनाङा ओइखौ जानोबा जाजोबदो आंनो जाना खिथिबाय थानांला मा खेबसे जाबाय दङ ए दसेल' बुस्थुखौ ओरै खेबसे जायाबा माजों आं सुन जाखांबायानो गोथाव मोनो होनखादोंमोन ना नोंखौ खेबसे जाबाय था होननानै गाव बाहागो
가는 맛이 안 나와 그냥 그. Ini masuk mantu dulu dulu nang nang. Dia apa sana ini biji kuih biji. Kasih gua masak, kontak ini. Kau nuna bara badi kayu, mama dosi tali butuh deh mana kip kamu lagi. 캡수 sana nanin kau ni kadum nang zan lu gini na. Dang na subgrupa nengar 캡수 sana tiba tiba berjana. Bini jadi siapa ya bapak tadi besok apa biji malah bag hanu betul. Hinjau ni kisah berli macam na. Hinjau ni kisah na. Cepat sekali. Kau ni bisa na. Không nào nằm gì. Del de dai mas lau na phi bukan. Ni kan ni kau lu na dan. Kata macam. Ini kade. Pungni ham gaza hangnane dose barrio khamani maunu nani maunu thangbai infendei गर्ने माबायदि अबस्था मा बुस्थु जोना होखो फाय बन तुक्रारनो खान्दा बान्दोमोन आं माने रोगादोंमोन आरो बारिनि जेंसिनि ओरै बन गोलैसोना थानायफोरखौ दंफां हाफानायनिखौ बेनिफ्राय नै नायदो ओमफ्राय इफोरबायदि अबस्थाखौ नुनानैबो नै इफोर हिनजावना दुश्मन हिनजावनि नामाव खासे दुश्मनसो मिथिगो ना नोंहा जोजाबाय आंहा दाय जाबाय हिनजावनि नामाव खासे दुश्मन बिदिखौ मिथिगौ ना खानायजों हुब्लेना होनांगो ना मायबा मोनसे फोनना होनांगो ना खारै तारै फोनना होनांगो एख' बिसार लायाखै मिथिनो एसे गेदेरनि बाप गेदेर सम मान बायदि माने एख' बिसारानो गैया बिराद फेसबुकल' मानो मानो नांगो फेसबुकाव भिडिअ नायजायाखै इयाव रिसार्च होबाय बाबु आजिखालि जाय जोंनि फेसबुकखौ नुवाखै फेसबुकाव थांनानै एन महिला रिसार्च खालामनानै नाय फानि शर्ट्स नुनो मोनगोन नामा नै दासोल' मोनसे आगारदो नायनानै कमेन्ट खालाम नायनो लुगैदों माखो नायनो लुगैयो गावखौनो गाव माखो दे पस्ट होदो दे र' होबाय लादो होबाय नायनि जाय नुफ्लाङाखै नायबानो जाबाय नै आं खोन्थायनि नै पेसा बेफोरबायदि शर्ट्स नुनो मोनगोन नै फन फैलायसं जाय नुवाखै फेसबुकाव थांनानै नायबानो जाबाय माने गेजेर बेफोरबायदिनो फानि भिडिअ फैबाय थागोन फेसबुकाव गेजेर माने आं न'आव थाबाथाय कन्टिनिउ फैगोन सानफ्रोमबो खिन्थु आं न'आव गैयाबाथाय जाया फरायनो माने हारसिं हाया जाहैबाय आरो बबेबा मालाबा खामानि मावनो थाङोना खामानि मावनो थांनायाव आरो गेप्स थानो गोनां जायो गोबाव जाबाय माने अमादो नारजि जायो नारजिदोल' जानो लुगैदो इनिफ्राय दा आं लायनानै फैनोसो संग्राया माबायदि संनानै होयो नायनि दिनै नै नुबाय मसलानो बेलेग जाना थाखाबाय थायो मिथिना बुरिनि सायाव एकदमबारे बुरि जालांनो हमदों मानसिया माया एवना हो दा दावदैजो मानो मैया नैनिफ्राय 100 टाकानि दावदै लाना फैदों 10टा मुथे माने हांसोनिसो दा आं अमा बेदर 200 नि लायनो थांदों नारजिया सोमना दोन नारजिदोल' जानांगो बिराद गोबाव जाबाय मोनजायैया नङाबा हटेलफोराव ओंखाम जाबासो माने नारजि मोनजायोमोन खिन्थु क'क्राझारनि बाजै हटेलनि नारजि फैसा लाबो फैसा ग्रोबल' लादों आङो ओइ था जाना होदो होमबा खालि मिथाइ गाबख्रावनायल' नै लाबबाय ब्रो आरो माबा हा पियास हा सिंग्रा लाबदों आङो औ नारजि मा दुगैग्रोलायनांगोन होनबा सोर खोथानाय नारजि जानो दुगैग्रोलायनांगोन होनबा आद्रा जानांगोन दिनै फैसा गैया लायनो बे गोसोसो आंनि फैसा थानाय थायो पियासजों जानांगौ इखो मा रोंथ्रा जानायनि फर्मुलाफोरखौनो रोंथ्रा सं सिखायना ला जोंनाव माबादो मा जानांगौ मा दोनदोसैलै लाबो माबा हानानै लाबो गोरनाया मानजोबदों आंखौ नै दासैसो हामबोबाय खोमा नै लाबो जानायानो जिखुं बा मोनजाबा नुबाय माबोरै सल' खनस्रालाय एकदमबारे बुंनो नाङालै गोदोनिफ्रायनो मिथिखानाय नोंसोरो लोगोफोर
मोनजाबाथाय माबायदि जायो मानसिया दाइसे लेंलें सिखांबाय थानो आंखा मोनजानांगौआ खुनु खोथा गैया ओमफ्राय रावबो होबथानोबो हाया सोरबा होबथानांबाथाय दिगदारसो दं गोदो स्कुलाव क्लास 8-9 फरायनाय समाव आंनो सिंग्राखौ लाफालायोमोन रिजाल्ट हाफ टाइम बाथाय हाफ टाइम मा होनोमोन बेखौ हाफ टाइम रिजाल्ट होनाय समाव सकआव थांनानै माने सिंग्रा दा जेरै जादों इफोरबायदिनो जायोमोन बेखौ गोसोखांनानै माने लाना फैदों दिनै जाथ्राखै र' गोबावथार जाबाय जाना नायनि माबायदि गोदोनि खदा दंना गैला होननानै खिन्थु गोदोनि खदा गैला सिंग्राया मिथिबाय फिसा जाबाय फिसा हिसाबै दाम हिसाबै मिलायदो थाइबा खरै इखिनियाव माने सकआव जों थांनो मोनाबा माने मास्टरखौ लाबोफानो होननानै रुम सिङाव जानानै जनानै जायोमोन आरो गोदो माया ओमफ्राय गोदोनि यादि नामा ए भगबान दाबो मोनाखै दुता जालांनोसै साला सङोबो सङो ओरै साराय गिदिराव संनांबाय होनबा मानसिया नि मायो हरनिबो गाबोन फुंनिबो नामा बिदि थान्दायाव संनो बानानै ए भगबान रग' रग' बेदर नै ओइ बाय बेदर नागिरना मोनगोन ना बेथो नारजिया ओमफ्राय माने बोसोराव खनसे रखम जानाय जायो जानायालाय नोंनाबो बुंनाया थिगानो जादो जायाखै नङा खिन्थु बाराद्राय जादो आरो जायाखै थिगैनो दंबा जागोन होनबा बयदो नामा ओमफ्राय इमान बायदि जानांगोन लोगोफोर आंनि थाखायनो संदों आंनो जानांसिगोन आरो हायाबाबो खावसे जासेबनानै होनांसिगोन नै बया गोसोम नुखादों खिन्थु सारायनिख्रुइबो गोसोमसिन जाना दं गोगाथार जादों नामा गोगाथार जादों खारैफोरा मोजां नांजासो